दा जों दिनै 1 आगस्टआव बड' नेशनेल कनभेनसन लिंनाय जादों। बे स्पेसियेल कनभेनसन बे जिबां बर'फोरनि आफाद बेखौ लानानै लिंनाय जादों। दा बे आफादाव बे कनभेनसनाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादखौबो लिंहरनाय जादोंमोन आरो UPPLनि नेता प्रमद बर'खौ जों लिंहरनाय जादोंमोन। बिसोरनो स्टिक हैनाय जादों। दा जोङो बिसोरनिफ्राय स्टिकआव जायनाखि रिसिभ खालामनाय बेखौ जों लाना फैदों। दा बिथांमोना फैनो हायाखै माबा खारनाव, खिन्थु गुबुन गुबुन आफादफ्रा दिनै जोंजों फ्राय फैजोबदों। बर' समाज दङ, राइटार्स एकाडेमि दङ, ओमफ्राय बिदिनो वेस्ट बेंगलनिफ्राय बर' समाज दङ, ओमफ्राय बर' हिस्ट्रिकेल ससाइटि दङ, आरो लोगोसे माने आबुब दङ, ओमफ्राय साख्रिआवला आफाद दङ, माने दुलाराय हारिमु आफाद दङ। दा बिदिनो गुबुन गुबुन आफादफ्रा जोङो दिनै ज' जादों बेयाव जोंनि कनभेनसनाव। जोंनि कनभेनसन लिंनायनि मेइन उद्देश्य जादों जे दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव जे जेरैखम थासारि फैबाय, जे जोंहा पलिटिकेल जोंहा राइट दंमोन, जोंहा अधिकार दंमोन, जोङो मोनसे पावार मोनदोंमोन BTC पावार, 6 सिडुल खुंथाइ। बे खुंथाया दिनै मोनसेनि उनाव मोनसे जोंनि मेगनजोंनो गोमालांगासिनो दङ, जोबलांगासिनो दङ। दा जोंनि मोनथाया जुदि जोंनि 6 सिडुलनि जेरै पावार बे जुदि जोंनि मेगनजोंनो जुदि मोनफा मोनफा थांफिनगासिनो दंब्ला जों मा खालामनाया मोजां, बेखौ जों बोरै होबथानो, बे जिनिसखौ जों माने सावरायदों दिनै। आरो बे सावरायनाया बे मिटिङाव सावरायनायल' बाथ्रा नङा। जों गोबां रायजो राजानिफ्राय जों खोनादों जे मा जाबावनो बर'फ्रा, मा खालामबावनो बर'फ्रा, बयनिबो मोनसे गोसो बायनाय जे मा जाबावनो, बिदि मोनसे गोसो बायनाय फिलिंस जों मोनबाय थादों। दा बेखायनो जों बयनिफ्रायबो जिथु दिनै बर'निफ्राय जों मोनजोब्बाय जेब्ला, जे बर' हारिया अलखदाव गोलैबाय, दा बे अलखदाव गोलैनाय बर' हारिखौ जों बोरै बोखांफिननो, दा जों बे जिनिसखौ लानानै जों दिनै सावरायदों आरो जोङो गोथौयै सावरायबाय दिनै। जोङो सावरायनायनि गेजेरजों जोङो दिल्लीयाव थांनायनि प्रग्रामखौ जों दिनै माने थिरां खालामबाय। जे दिल्लीयाव 8 थारिखआव जोङो जन्तर मन्तराव धरना होगोन। दा जन्तर मन्तराव धरना होयोब्ला जों 8 थारिखजों सहैनांगोन बयबो। दा बे 8 थारिखआव सहैनो थाखाय जोङो जोंनि गेदेमा बर' फिसाफोर जों बेखौ लिंदों। दा बिथांमोनहाबो थांनो होननानै खोथा होबाय। दा बिनि बादैबो आफाद हिसाबै बर' समाज बे थांगोन, ओमफ्राय राइटार्स एकाडेमि बिसोर थांगोन, आबुनिफ्राय थांगोन, आरो लोगोसे जों बनसु गोदानै दाजानाय बनसु आफाद बिसोरबो थांगोन। दा बे ब्रैथि खोलोब बड'लेण्ड डिमान्डआव नोंथांमोना मा रोखोमै लांनो सानदों बे बड'लेण्ड? जोंनि बे बड'लेण्ड मुभमेन्टआ पियरलि डेम'क्रेटिक जागोन आरो नन भायलेन्ट जागोन। आरो जों बे आन्दलनखौ जोङो खोब सुस्थ' भाबै जों लानो सानदों, मेलेमखौ बाहायनानै जों लानो सानदों, जाहाथे जोंनि आन्दलननि गेजेरजों जाहाथे जोंहा बर' फिसा जिउ खहा जाहाथे जाया, रावबो जाहाथे जिउ गारनाङा, जों ओंखायनो बेखौ स्मुथलि जों लांनो थाखाय जों सानदों। आरो जोंनि दाबिया जागोन जोंनि बड'लेण्डनि सिमाया फार्स्ट जोंनि सोनाबहा संकसनिफ्राय सानजा सदियासिम जागोन। जों संकसनिफ्राय सदियासिम बे दाबिखौ जों खालामगोन। आरो जोंनि अरिजिनेल बर'नि डिमान्डआ, जोंनि एबसुनि डिमान्डआ बेनोखा। जों बे दाबिखौ लानानै जों दिल्लीयाव धरना होगोन आरो बेखौ लानानै जों मेम'रेन्डामखौ बानायगोन। बे डिमान्डसआव नोंथांमोनखौ रायजो राजाफ्रा बेसेबांसो सहाय होदों? दा रायजो राजाथ' जोंखौ बिराद माने सहाय होदों। रायजो राजाफ्रा दिनै गावसोरनो बुंदों मा जाबावनो होननाय बाथ्रा बर'फोरनिफ्राय फैदों। दा जों बयहाबो दुखु दं। दा जों बयबो बर'नि बे संग्रामजोंनो गेब्लेनाय बर' जाथिया एथ' संग्राम खालामदों बर'फ्रा। एबसुनि माने दैदेननायाव, उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव आन्दलन खालामदों, बेयावबो रायजोफ्रानो गेरेबदों। आरो जायनाखि नेक्स्ट फेजनि BLTनि जोंनि मुभमेन्ट, बेयावबो रायजोफ्रानो गेरेबदों। आरो बिनि उनाव नै जोंहा माने माबानो फैबाय, प्रमद बर'मोन आन्दलन खालामबाय, बेयावनो रायजोफ्रानो गेरेबदों। आरो जोंहा माने 30 बोसोर संग्राम खालामदों जोंहा NDP अस्त्र लानानै। बिसोर गावसोरबोथ' बिराद माने जालाखार बिलाखार सातजाल्ला जिबन जाबाय आरो रायजो राजाफ्रा खस्थ' मोनबाय। दा बिसोर गासिबो बुंनो थाङोब्ला रायजो राजाफ्रा बर' जाथिनि समयसाखौ मिथिगौ। दा बे समयसाखौ मिथिनाय हिसाबै दिनै बयबो बुंदों मा जागोन, मा खालामबावनो, मा मोनसे उफाय खालामदो, नङा जानाय नंलिया। आरो दिनै मोनसे गोसो बायदोंमा बे बिटिआरखौ लानानै गोसो बायदों बयबो। बे बिटिआर फैनायनि उनाव माथो मोनसेनो मोनसे जोंहा जोंनि क्षमता जोबलांगासिनो दं, जोंनि जायनाखि अधिकार मोन्थाय दंमोन बे जोबलांगासिनो दं। दा गथिखे जों माबा मोनसे बेब'स्था खालामफिनदो, नङाबा जालिया। बे रायजो राजानिफ्राय बे फैदों आरोखि। दा ओंखायनो जों रायजो राजानि सेन्टिमेन्ट, रायजो राजाया जे बुजिदों, दा जों बिसिनि सेन्टिमेन्टखौ जोङो माने मोननानै जोंबो गोख्रोंसिन जादों, गोरासिन जादों। दा जों गोख्रों सेन्टिमेन्टखौ लानानै दिनै बड'लेण्ड रायजोखौ जों दिनै बिदिनो ओंखारदों। साननैसो सिगां एबसुनि नेहाथारि खोरोमदावआनो जे बुंदों बड'लेण्ड स्टेट दानायनि मोनसे पलिसि गैया होननानै। दा बड'लेण्ड रायजो पलिसि गैया होननाय एबसुनिफ्रायथ' बिदिखौ बुंनो नाङामोन।
दा खोरोमदाव औवारिमोनहा जुदि एबसुआव थानानै बिदि बुंग्रा जायोब्ला बेथ' लासिंसिं बियो जोबोद लासिंसिं सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ माब्ला पलिसि लायो माब्ला पलिसि लाया बिसोर जेब्ला पलिसि लायो अब्लासो जों माने खुगा सिनसै नामा बाथ्रा जोंहा कनस्टिटिउसन मा दं संबिधान मा दं जों जेब्ला संबिधाननि अधिकारखौ लानानै जेब्ला आवाज होगोन अब्लासो ना पलिसि लागोन नों सिरि उन्दुबाय थाबा गभर्नमेन्टआ पलिसि लागोन नामा दा जों संबिधानाव जोंहा स्पष्ट रोखानाय दं 2-3 आर्टिकेल भारत संबिजितआव दा बे हिसाबै जों माने आलादा रायजो बिनो हायो दा नों बेखौ जुदि नों बुङाबालानो सिरि थायोब्ला नोङो जोंहा माने गभर्नमेन्टआ पलिसि गैया रायजो मोननाय जोंहा माने क्राइटेरिया गैया रायजो बिनाय जोंहा माबा गैया होनना बुङोब्ला बेखौ माने गावजे रायजो बिनाय जे बेरेखा जाबाय बिसोर प्रमान जायो नों मानो बुंनो फालाय बे खोथाखौलाय नों जेब्ला जुदि जेब्लासिम नों आवाज होआ नोङो बड'लेण्ड रायजोनि जेब्ला बुङा नोंखौलाय सोर खोनासंफालाय नों माला नेबाय थागोन नोंनि बड'लेण्डखौ हरगोन होननानै नों बुंनो हागोन नामा जे माब्ला समाव बड'लेण्ड होगोन होननानै माबे समाव बड'लेण्ड होगोन नों मानो नेबाय थानो बेखौलाय बिथांमोना बिटिआर मोननायखौनो बड'लेण्ड मोननाय होननानै सानना लाबाय नामा दाथ' नंगौ बिसोरथ' बिटिआर मोननायखौनो बड'लेण्ड मोननाय सानना लादों बिसोरो बुंदोंबो बिसोरो बिटिआरआ बड'लेण्डनिफ्राय माने जोंना बिटिसिनिफ्राय बिराद देरसिन बड'लेण्ड रायजोनि समान बिटिआरआ ओरै होनदों आरो बिटिआर सोदोबालायनो एखेबारे बिराद गिदिरखाथार बिदि बुंलादों दा उदि बिसोर जे बिटिआरजोंनो माबा गोजोनबाय बिसोर जे बड'लेण्ड नांला बे प्रमान जाबाय आरो बिसोरो जायनाखि एग्रिमेन्ट खालामदों बिटिआरआव बे एग्रिमेन्टआव बिसोर लिरना गारफादों जे बड'लेण्ड रायजो नांलिया बे बाथ्राखौ बिसोर लिरना गारफादों दा बड'लेण्ड रायजो नांला होनबाय जेब्ला दिनै बिसोर बड'लेण्ड रायजो बिनायखौ बिसोर दिनै लाजिगोन बिसोरो सोरबा ग्रुपआ जुदि बड'लेण्ड रायजो बिनो ओंखारदोंब्ला दिनै बिसोरो लाजिनाय मोनगोन जे दिनै माथो बिसोरसो बड'लेण्ड रायजो बिबाय माथो दस्रा ग्रुपआसो दा लाजिगोन आरो लाजिनायनि खोथा नङा हयथ' गभर्नमेन्टआ बिसोरखौ प्रेसार होगोन हेमन्त मोनहा बुंगोन हयथ' बुंगन जे नोंसोर बिटिआर सुक्ति खालामबाय नोंसोर आं बिटिआर सुक्ति खालामहरबाय नोंसोर बुंनाय बायदि आं माने बिटिसिआव नोंसोर माने सिफ्ट खालामना होबाय प्रमद बर'मोनखौ नोंसोर इएम जाबाय बिटिसिखौ काउन्सिल नोंसोर सालायबाय दिनै मानो नोंसोरनि गेजेरनिफ्राय माब्रै बड'लेण्ड रायजो बिग्रा ओंखारबोखो बर' जाथिनि गेजेरनिफ्राय दा बेखौ हिमन्त बिश्व शर्मानिसो बुंगोन बेथ' आसामखौ बुखावनो गैया नालाय बे बुंगोन दा बे बुंनाय हिसाबै दिनै बिसोर मोजां नांगोन दिनै एबसुआ दिनै बिसोर बादा होग्रा ग्रुपसो जानोसै आरो दानिया दा हिमन्त बिश्व शर्मा बुंनाय नालाय बिसोर बुंसै दानिया जे दा बड'लेण्ड रायजो मोननाय जोंहा माबा गैया क्राइटेरिया गैया बड'लेण्ड रायजो सरकारा पलिसि गैया बायदिसिना बे खोथाखौ दिनै माने माबाया एबसुआ दिनै बुंबाय आरोखि दा बुंनाय खार'ना बेनो दा बिसोर सुक्ति खालामना फैनायाव बड'लेण्ड रायजो नांला होननायनि उनाव दा नों मा मोखाङै दिनै माने देनां गासै समायसाखौ नायनानै बर' जाथिया माबायदि मोनसे जांख्रिथायाव फैनांगोन दा दिनै बर' जाथिनि नाङै जों ओंखारफिननांगोन दिनै बर' जाथि जेसेबां आफाद दं जोंनि आफादा देरसिन नङा जाथिया देरसिन दिनै जाथिया अलखद जाबाय जों बेखौ दिनै बयबो उपलब्धि खालामबाय दा जाथिया अलखद जानायखौ जों मिथिखा हसिखा जों दिनै मानो सिरि थानो दिनै जोंनि आफादा देरसिन नङा आफादनिफ्राय जों ओंखारबोनांगौ दिनै फरायसा आफादनिफ्राय गोबां मानसि दङ दुलाराय बर' भाषाफोराव मोजां मानसिफोर दङ बिथांमोना दिनै रिलाइज खालामनो गोबाङानो हयथ' बुंनो हायाखै दा जों खोनाबाय थायो जे जोंना माने गोजौ गभर्नमेन्टआ हाइ गभर्नमेन्टआ जोंना लिडारफ्रानो जोंना जुदि माने जोंनो मोनसे कनक्रिट मोनसे डिसिसन हरबा जों मा खालामनो बिसोर डिसिसन लायो जों बिदिसो मावनांगोन बे बाथ्राखौ जों बुंनाय खोनायो दा दिनै बेफोरनि थाखायनोथ' दिनै जोंनि गेजेराव मा जादों बे जेराव फरायसाफोरा मोनसे कनक्रिट डिसिसन लानो हायैयाव जाथिनि प्रब्लेमखौ गाबथानो हायैयाव दिनै जोंनाव दिनै बनसुबादि आफाद दिनै जन्म जाबाय आरो गोबां बर' रायजोनि थाखाय मावग्रा जोंनि आफाद जन्म जाबाय ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन दिनै जन्म जाबाय दा बेफोर मानो जन्म जादों थारमाने जोंनि आफादफ्रा जोंखौ मोजाङै दैदेननो हायाखै जोंनि आफादफ्रा जोंनि बर' जाथिनि समयसाखौ मोजाङै माने उपलब्धि खालामनानै माने पारफेक्ट लामाजों जोंनि आफादखौ दैदेननो हायाखै बे दैदेननो हायैनि थाखायनो दिनै जोंनि आफादफ्रा दिनै फरायसा आफादखौ बिसासाव लानो हायाखै गोमादों आरो दिनै बे बिटिआर सरकारनि सायावबो माने बिसासा गोमादों बेखायनो जों गोदानै जोङो माने रायजो बिनो थाखाय रायजो राजाफ्रा दिनै आवगायबोदों आरो बेयाव हयथ' गोबाङानो दिनै जाथिया देरसिन आफादा देरसिन नङा बेबायदि भाबा बयनावबो दिनै फैदों आरोखि दा बेखायनो दिनै नोंथांमोननि बड'लेण्ड सोमावसारनो लानायखौ दिनै आबसुनिफ्राय बिथांमोनखौ रायजोफोरा हेफाजाब गाज्रिया बिसोर माने गावसोरखौ मानो गाज्रि बानो परिचय लादों होनबालाय बे लासिंसिं जाबाय आरो दिनै माने रायजोफ्रा सहाय दाहो हेफाजाब दाहो होननाय बाथ्रा बेबायदि देरसिन लासिंसिं बाथ्रा जेबो गैया फरायसा आफादा नोङो माबोरैहाय रायजो बिनायखौ माबोरै अपस खालामनो हायो दा जोंनि फरायसा आफादा रायजो बिनायखौ अपस खालामग्रासो जाबाय आरोखि मानो जाखो बिदिलाय बिसोर सापर्टसो नांगौ सापर्ट हो दे जों बिनो हायाखिसै माबा मोनसे बुस्थु जाबाय सोरबा बिदोंबा बिहै लाबो बिनानै जाफुंथों बर'नि माने आलादा बड'लेण्डआ बेखौसो माने बिथांमोना ब्लेसिं होनांगौ बेखौसो बिथांमोना माने आशिर्बाद होनांगौ बिथांमोना थुलुंगासो होनांगौ दा थुलुंगा होनो नागारै बड'लेण्ड रायजो बिग्राखौसो जुदि नोङो रायजो राजानि गेजेराव जुदि नङै बाङै खोथा बुंनानै राजनिथि लाबा लाबनो थाखाय मावदों मादों होनब्ला बेखौथ' फोथायनाय नङा रायजो राजाफ्रा दा रायजोफ्रा मा लुबैदों रायजोफ्रा दिनै बिसोरनि लुबैनायखौ बिसोरनि साननायखौ जों दिनै सनमान होनो रोंनांगोन दा दिनै नोङो माने बड'लेण्ड रायजो बिनायखौ माने सापर्ट होनो नाङा
बिसोर राजनिति लाबा लाबनो थाखाय खालामदों बेथ' मिसा खोथाथार आरोखि रायजोफ्रा बुजियो सैथोआ बबे नंखाय बबे नंगौ बे बुजियो दिनै फरायसा आफादा मा मावगासिनो दं सोरजे भुल मावगासिनो दं बेखौ रायजोफ्रा दा दिनै बुजिदों आरोखि बुजियाखै नङा नों सानसे भुल खोथा बुंनानै नंखाय खोथा बुंनानै रायजोआव सानसे मिसलेट खालामबाय थानो मानसि दैदेनबाय थानो रायजोफ्रा हमाखोन ना जाम्बाब्लाबो बुजियो अबे सैथो खोथा नङा जाम्बाब्लाबो बुजियो खिन्थु बिसोरो मोजाङै जुक्ति होनानै बाथ्राखौल' माने फिननाय होनो रोङा काउन्टार होनो रोङा खिन्थु अबे सैथो अबे असैथो बेखौ बुजियो बेखायनो जोङो दैदेनगिरिफ्रा आफादयाव खामानि मावग्राफ्रा जोङो खुनु दिन मिसा खोथा बुंनाङा खुनु थगायनाङा सैथोजों आवगायनांगौ नंगौ खोथा बुंनांगौ आरो नों नंगौ खोथा बुङोब्ला सैथोजों आवगायब्ला नों गोजान लामा हान्थिनो हागोन नों जेब्ला नंगौ खोथा बुंलिया थगायग्रा जाबाय अब्ला नों ससेयाव माने सोमब्रगोन दा दिनै फरायसाफोरा दिनै एफा गोबाव जोङो फरायसाफोरनि खामानि मावबाय बिराद सनमान दं फरायसाफोरा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि समनिफ्राय जेनाखि फरायसाफोर मावदोंमोन बिराद सनमान बिराद मान गोनांमोन खिन्थु दिनैनि दिनाव बे फरायसाफोरा दिनै मुगैजाथाव जाबाय दिनै गाज्रि मोनजाबाय दिनै मानो गाज्रि मोनजादों दिनै बिसोर नंखाय खोथा बुंगासिनो दं थगायगासिनो दं नङाफ्रा मा बिटिआर सुक्ति खालामना लाबाय बेखौनो बड'लेण्ड रायजो मोनबाय होनना बुंलाबायदों बे जोंना बड'लेण्ड रायजो मोननाय समान होनलाबायदों बेखौ रायजोफ्रा नंगौ सानदोंमोन सिगाङाव खिन्थु दिनै बुजिबाय रायजोफ्रा दा दिनै गथिखे नोंसोर बेसेबांखि मिसा खोथा बुंबाय था मानो बे मिसा खोथा बुंनाया नोंसोरनि थाखाय माइनास पइन्ट बे रायजोफ्रा नोंसोर बुजिगोन थगायदों होननानै आरो जेब्ला थगायदों मानसिया हमनो हागोन नों अब्ला आवगायनो हानाय नङा थाबथागोन नों गाब्रगोन हाखराव सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफोरनि थाखाय मा बुंगोन आङो खावलायो सनितपुर आरो बिश्वनाथ सारिनि रायजो राजाफोरखौ दा बिथांमोनहा बिराद दुखु खस्थ' खालामदों गोदोनिफ्रायनो बिथांमोनहा जोङो बड'लेण्ड आन्दलन खालामनायनिल' नङा बिनि सिगांनिफ्रायनो सनितपुर आरो बिश्वनाथनि बर'फ्रा सै लै सैमा अमाफोरबादि हारसाफोरजों बेबहार खालामजादों होखारजादों बुथारजादों दा जों बेफोरनि थाखायनोथ' जोङो बड'लेण्ड रायजो बिदों दा जों बेफोरनि थाखायनो जोङो बड'लेण्ड रायजो बिनानै सनितपुर बिश्वनाथखौ सोसननांगौ गहपुरखौ सोसननांगौ गुबुन सदियासिम जों माने जोंनि दाबिखौ जों दिखांदों जोङो जेब्लानाखि ट्रिटमेन्ट माने एक्सपार्ट कमिटि फैयो डाक्टर भुपेन्द्र सिं दैदेननायाव अब्लाबो जों माने गहपुराव बेखौ लांदों जाहाथे गहपुर एरिया जोंनि माने बड'लेण्डआव हाबफायो जों बेखौ दाबि खालामदों खिन्थु दुर्भाग्य हाबनाय जायाखिसै खिन्थु जों जेरैबाबो सोनांगौ जों बेखौ दाबि खालामो दा जों सनितपुर रायजोनि रायजो राजाफोरखौ जों बेखौनो खावलायो जे जोङो हयथ' माबा मोनसे खारनाव जोंनि आन्दलनाव जों साक्सेस खालामनो हायाखिसै जों दुखु प्रकास खालामो जों निमाहाबो बियो माबा मोनसे खारनाव जों सोनो हायाखिसै खिन्थु जों थगाया मिसा खोथा बुङा जों हानायखिनि सोसननो सेस्था खालामगोन सोसनथारनांगौ बेखौ बिटिसिआवबो सोनांगौमोन बिटिसिआव हाबनाय जायाखिसै आरो बिटिआरआवथ' हाबथारनांगौमोन बिटिआरआव मानोना बिटिआरआव बिराद गिदिर जोंहा माने संग्रामि आफाद दङ जेनेबा बिसेस करि एनडिपि बादि आफाद जाय आफादखौ दिनै सारा भारतावनो माने गिग्लुङोमोन जाय आफादखौ बिराद गुरुत्व होदों जाय आफादखौ लानानै जोंनि बर' जाथिया दिनै बिराद गिदिर मोनसे माने माबा मोन्दों रैखाथि मोन्दों पजिसन मोन्दों गभर्नमेन्टआ गुरुत्व होदोंमोन बे हिसाबै जों सानदोंमोन ना बिटिआर सुक्ति जाब्ला माने जोंना सनितपुर बिश्वनाथ बे हाबफाजोबगोन जों सानदोंमोन खिन्थु बिटिआर सुक्तियाव बेखौ गुरुत्व होआखिसै जेबो सोनांगौना मानांगौ बिसोर रायलायाखिसै दा ओरैनो एकरावबो जेबो गैया लिरनानैबो दोनाखै दा बिसोरो एनेक्सारबो होआखै दा ओरैनो खुगाजों बुंगासिनो दं जे माने सनितपुर आरो बिश्वनाथआ हाबगोन जोंहा आन्दारस्टेन्डिं दं होननानै बुंदों दा नोङो आन्दारस्टेन्डिंजों खुनु सरकारा खामानि मावा नोंहा मा आन्दारस्टेन्डिं दं नोंखौ सोर गुरुत्व होनो दालाय नोंनि एकराव थाखानायखौ मावाखै एकराव थानायनि अनेक जिनिस माने थाबथानानै दङ दिनै नोंनि बे एकराव गैयै बे आन्दारस्टेन्डिंखौ मानो मावनो फालाय दा दिनै बे आन्दारस्टेन्डिंआव दंखायो होननाय बाथ्राया माथ्र बे माने रायजो राजाखौ सनितपुर रायजो राजाखौ बे माने ओरैनो आन्दोआव दोननाय आरोखि गोजोन फ्लानाय जे जाहाथे खुद्रिनाया जाहाथे माने दमायो जिमायो जाहाथे जोंनि सायाव गाज्रि मोना बे जिनिसखौ जिमायनायखौ माने जिमायनो थाखाय सनितपुर रायजो राजाफ्रा जाहाथे बिग्राया बेनि थाखाय बे बाथ्राखौ बुंनाय जादों जों बेखौ सानो खिन्थु आं बेखौ बुंनो लुबैयो दिनै माने फरायसा आफादनि नेताफ्रा बेबायदि बेसेबां नों दाबायनानै दोनबाय थानो बिदिजों नंखाय खोथा नङै खोथाखौ बेसेबां बुंबाय थानो फालाय सानसे जुदि नोंसोरो गमाबानो जुदि हाबगोन होननानै जुदि सोनो जुदि हायाब्ला नोंसोरो बबाव थांनो अब्लाथ' बिग्रायनाया बिसोर बांसिन बिग्रायगोन सनितपुर डिस्ट्रिक्टनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि बर' फिसाफ्रा बांसिन बिग्रायगोन बांसिन गाज्रि मोनगोन आं बेखौ दिनै बुङो आरोखि दा दिनै जोंहा दिनै बर'लेण्डनि गेजेराव दिनै जायनाखि बर' रायजोफोरनि गेजेराव दिनै मोनसे बिग्रायनाय फैदों बे बिग्रायनाय फैनाया जों मोनखानाय अधिकाराव जों मोनाखै मोनखानाय अधिकारा जोंना दिनै गोमालांगासिनो दं दा बे समाव जोंनि गोमानाय अधिकारखौ जोङो माने माबानो थाखाय जोङो मोनफिननो थाखाय गोमाजानानै जोंनि अधिकारा गोमाजानानै जोंहा बांसिन सेन्टिमेन्टेल जादों माथो जोङो मोनखानायबो गोमालांजोब्बायसो मोनसे सेन्टिमेन्टेल मोनसे बिग्रायनाय बांसिन जादों स्ट्रंसिन जादों बे बिग्रायनाया जोंनि जाथिनि गेजेराव बांसिन फैदों आरो निसय सनितपुर आरो बिश्वनाथावबो बे बिग्रायनाया फैगोन हाबाब्ला आं सानो जेराव खोथा होदोंमोन खोथा होनाया जाफुङाब्ला बिग्रायनाय फैगोन बेखायनो जों फरायसा आफादा साबधान जानाया मोजां आरोखि बे मिसा खोथा बुंबाय थानायखौ बन्द' खालामनाया मोजां
नंगौ खोथाखौ बुं रायजो राजाफोरनो हाबाबा हाबा थख' बुंना हो आरो हाबोब्ला मारै हाबगोन बुंना हो दा नों ओरैनो जोंहा आन्दारस्टेन्डिं दं सोनायजों रायज्लायगासिनो दं होनब्लाथ' जानाय नङाना नों आन्दारस्टेन्डिं बबे आन्दारस्टेन्डिं खालामजादों दिनै नोंनि माने चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा बुंगासिनो दं एखेबारे खुनु सनितपुर डिस्ट्रिक्ट बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट हाबा होनना बुंगासिनो दं आरो लेटारबो हरखांबावबाय बे सनितपुर आरो बिश्वनाथ माने डिस्ट्रिक्टनि बर' गामिफोरखौ BKWसो सोनांगौ होननानै लेटारबो अर्डार हरखांजोबबावबाय दा गथिखे नोङो बोरै नों बुंनाया बोरै सैथो जाखोबालाय बबेखौ रायजोफ्रा लानो बबे नंगौ दा गभर्नमेन्टनि अर्डारा नंगौ ना नोंनि खोथा बुंनाया नंगौ बाथ्राया बे कुइसन जाया होमबा बे कुइसन जायो दिनै बेनि MLA आबो दिनै पद्म माने हाजरिका बुंगासिनो दं आंनि दरसेबो गामि आं सोआ बे बुंगासिनो दं दा बिदिब्ला जों नुयो बे माने सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया माने बिटिआरआव हाबनाय नङा जों बेखौ दिनै नुगासिनो दं आरोखि